Welcome back to my YouTube channel Bodokalyanmix YouTube channel नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नै मैया जालांनाय बार अखा फैनानै मा खालामदों गय बिफां सिफायलांदों ओमफ्राय जा सारअन्थाइबो गलायदोंमोन ना सारअन्थाइ दङ जोंनिथिं दसे समनि बार अखा नै सारअन्थाइ गोलैनानै दासो फैनाय बारहुंखायाव मा जाबाय नै गय बिफांखौ बिफां सायावनो गलायदोंमोन। लस Kanbal lagi kamdana nocem tu khudnu. Tension hei. Nah, thai jua apa sata kamu deh, ini sih. Oh dia, si jipai no hang jipai. नै फैबाय ओरैनोबा बांग्रि फैनायखिनि गिनाया दंखायोमोन ओमफ्राय नै मा मैया जाबाय थायोदै दासो फैनाय बारहुंखायावनो मा जालांबाय। नोंसोरनिथिंजाय मा जाखो फ्रेन्ड्स बेखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरनो दाबाव। Oh, tayo katan ke sana ada samar gitu. Nak kuy ko, nama ko. Tayo katan ba mun, binukuri ba. Mang chen jai hơn baru ke tak ba. Lap. Hai mutu mo bis sama ko dijakan man bele. Ba sataya ni. Rama ses bikat saथायानो ses मोजां साथायानो तबो गलायनाय साथायानो Sabun kis berajib bisa. ses बेगे खतानाले तबोनो गलायोमोन बे साथाया साथायानो मोजां साथाया ses हाइस मोजां साथायानो ses जाबाय बेगे खतानाले तब मोजां साथाया ses साथानि अबस्थाखौ नुदों ना मा कारथिं जादों दाखा बारहुंखा सारअन्थाइ फैनानै मा जालांबाय अबस्थाया मा खर'यखो साबनफोरा मा जा उल्टिफोरा खुरजोबदो जोबोर गोथाव नोला हाइसकुदि अबस्था हातुनो फिसिनाय दिननाय बंफाङा मा जाया इफोरनि खुथिखौ सोर होगोन दिनै आसा थोड़ा टेंगा मीठा लगा है सापाक्राइट खालाम सापाक्राइट नोंथांमोना चेनेलाव गोदान लांगौ सोरबा फैसा हरना बायदि बायदि नामा ini tahun bro pas tahu saya nungguin mak mau saya lagi apa karena menungguin thanks for watching company ini 7 apa burna
Nơi bisa ini men basra. Noa. Nih wempang berapa jalan sepai. Pusat ke show gini bini. Bini kue ke sawaran bila bisa jaga mendi. Terus kayak nama welcome nih. Aku runa kasung nih macam. Lepas baru kata. Insya Allah nih. Senisal gitu nangis kau. Saat lalu tidak dari Harbi. Mau disurkan nih. Ini jangan bi.